दिनैनि बे भिडिअ आङो इकिगाइ बुकनि रिभिउ होगोन। आंनि बे भिडिअखौ बानायनायनि मोनसेल' थांखियानो जादों आं मा गियान सोलोंदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनाय। That's it। बुकखौ रिभिउ होनायनि सिगां आं बेयाव मोनसे रियेल जाथाय खोन्थानो सानदों जे दुनियायावथ' इमान बुरजा बुक्स दङ राइट। स' बिनि गेजेराव आं मानो बे बुकखौ फरायदों। स' खोन्थाया जाबाय आं जेब्ला क्लास 12आव फरायदोंमोन अब्ला आं मोनसे इउटुब चेनेलखौ फल' खालामोमोन। बेनो जाबाय आमान थाट्टारवाल। आमान भैयानि भिडिअखौ आं नायो, प्रमट खालामाखै आं बेयाव, आं बिनि भिडिअखौ नायो। स' नोंथांमोनाबो 11, 12 बा कलेज स्टुडेन्टस दंब्ला बिथांनि चेनेलखौ नायहैनो हागोन। मा फोरोंदों बेखौ सोलोंनो गोसोबा सोंनो हागोन। स' बेवहाय आमान भैयाया खोन्थादोंमोन जे मा बुक्सखौ फरायनो गोनां कलेज लाइफआव। स' बेयाव आं मोनदोंमोन इकिगाइनि नाम। स' बेनिखायनो आं सानबाय दे लेट्स रिड। बिदि नङा जे आंबो बिराद लेखा फरायो, बिदि नङा। आइ एम नट लाइक डेट स्टुडेन्ट। आंबो नोंसोर बायदियैनो माने लेखा फरायनाया बरिंखा राइट। एभ्रिवान नोस डेट स्टाडि इज बरिं राइट। सानबाय जे एमाजनाव अर्डार खालामनो, मानोना आङो जि एरियायाव थायो बेयाव बेबायदि बुक्स मोननाय नङा। बेखायनो आङो एमाजनाव अर्डार खालामदोंमोन बे बुकखौ। 10 बुक्स या मेबि मोर देन 10 बुक्सनि लिस्ट होदोंमोन, बाट आं सानबाय इकिगाइआ सबसे मोजां जागोन। देट्स वाइ आं सानबाय लेट्स ट्राइ इट। इमान दिन जाबायमोन बुक फरायिया, मानोना आफ्टार क्लास 12 ना मानसिफ्रा इमान बुक फराया। माने आं मालायफोरनिखौ मिथिया, आंनाथ' बिदिमोन। आं माने इमान बुक फरायाखैमोन। स' आं सानबाय जे कलेज लाइफआव फार्स्ट टाइमनि थाखाय आं एक्सट्रा बुक माबा मोनसे फरायनो नागिरदों। स' आइ वाज स' एक्साइटेड। स' जेब्ला एमाजननि अर्डार फैदोंमोन, डेलिभारि बय फैदोंमोन, आं बिनिफ्राय लाबाय बुकखौ। ट्रास्ट मी, आं बेखौ साननैनि गेजेरावनो बे बुकखौ साननै या सानथामनि गेजेरावनो आं बे बुकखौ फरायजोबदोंमन। बिकज इट वाज स' इन्ट्रेस्टिं। बे बुकआव जिनाखि वर्ड्स दंमोन बियो इजि टु आन्डारस्टेन्डमोन एन्ड इट वाज स' इन्ट्रेस्टिं। एन्ड अथरसो दङमोन। अथरा ओरैबायदि मोजां इन्ट्रेस्टिं बुक लिरदों ना, माने इट वाज जास्ट लाइक वाव। बे बुकनि गासिबो खोथाखौथ' नोंथांमोननो शेयार खालामनो हानाय नङा, बिकज इट विल बि लाइक अडिअ बुक। बाट आं नोंथांमोनखौबो बर खालामनो सानाखै। बेयाव जा आं सोलोंदों बेखौल' खोन्थानो नागिरदों। नोंथांमोना बे बुकनिफ्राय जिखुनु खोथा सोलोंनो हायो। अके, इउ केन लार्न एनिथिं फ्रम दिस। अके, बिदि नङा जे आं जिखौ सोलोंदों बेबो नोंथांमोना बेखौनो सोलोंगोन। नो, इट्स नट लाइक दैट। मा सोलोंदों बेखौसो आं खोन्थानो नागिरदों। अके, स' लेट्स स्टार्ट इट। जोङो बुक फरायोब्ला बिदि नङा जे गांसे बुकनि गासैबो गियानखौनो लागोन। जों बुक फरायबा ओरैबायदि बुक फरायनांगौ जे बे बुकआव मा लिरदों बेखौथ' जों फरायगोनानो, बाट बिनि गेजेराव आं मा गियान सोलोंनो हादों। साहे बियो मोनसेल' गियानानो जाया मानो, बाट येस एटलिस्ट आइ लार्न फ्रम इट। बिदि जानांगौ। अके, बे बुकखौ फरायखांनानै अभारअल नटिस खालामदों ना, बेखौ मोननै केटेगरियाव डिभाइड खालामनाय जादों। मोनसेया जाबाय फिजिकेल हेल्थ एन्ड मोनसेया जाबाय मेन्टेल हेल्थ। एन्ड द मस्ट इम्परटेन्ट थिं इज बेयाव ना जोंनि इण्डियायाव बा जोंनि न'खराव, जोंनि कलेज, जोंनि स्कुलाव, जोंनि फ्रेन्ड सार्कोलाव रावबो बिनि बागै खोथा सावराया। नाखि मेन्टेल हेल्थनि बागै खोथा सावरायो, नाखि फिजिकेल हेल्थनि बागै खोथा सावरायो। फर्स्ट लेसन I learned from this book is always stay fit. That means always stay active physically and mentally. This is the first lesson and this is the most important thing in our life. वो बेने सबसे ज़रूरी, सबसे important बेने जाबाय physically fit and mentally stable थानाय। आरो most important फानि थिंआनो जाबाय बेनि बागै नाखि कलेजाव खोथा रायलायो, नाखि स्कुलाव रायलायो, नाखि बिमा बिफाया जोंनो फोरोङो जे फिट था, रावबो खोन्थाया बिनि बागै। मानोना मानसिफ्रा बिजि ना, दे आर अलवेज बिजि इन गेटिं सामथिं एल्स। बाट एक्चुअली इम्परटेन्टआ जाबाय more than career, our health is the most important thing. Okay, and जों जेसेबां जल्दि बेखौ रियलाइज खालामनो हायो एसेबां जोंनि थाखाय मोजां। दिस इज द मोस्ट इम्परटेन्ट थिं। मानोना जोंनाव साप'ज हेल्थनि अनगायै बाखि सोब मोनजोब्बायनो जोङो, नाथाय जोंना हेल्थआनो मोजां नङा। हाउ केन वी बी हेप्पी? आई डोन्ट आन्डारस्टेन्ड। जों माबोरै हेप्पी थानो हागोन? बाट बिनि बागै जेरावबो खोथा रायलाया। मानोना गासिबो मानसिफ्रानो इधर उधर गधों के जैसा गधों के रेस में भागते हैं ना। दैट्स द रिजन। जापानिसफोरा आफ्टार रिटायारबो खामानि मावबाय थायो। बिसोरो गावसोरनि फुल बागान गार्देनिं खालामो, गार्देनाव दै लुयो, साफा खालामो गार्देन। बिसोरो मैगं थाइगं गायो, बिखौ फानहैयो बाजाराव थांनानै। आरो बिसोरो थाबायनानै थाङो, साइकेलजों थाङा राइट। सोरबा साइकेल सालायनो गोसोबा साइकेलबो सालायो, बाट दे अलवेज ट्राइ टु स्टे फिट। बिसोरो गावसोर मा खालामनो मोजां मोनो बेखौ खालामो। दे आर पेशन माने मा खालामनो मोजां मोनो। फुटबल गेलेनो मोजां मोनो, सोरबा फुटबल गेलेयो। आफ्टार
60-70 जेब्लासिमनाखि बिसोरनि बडिया बिसोरखौ एलाउ खालामो अब्लासिम बिसोरो खामानिखौनो मावबाय थायो. Second thing what I learned from it is every day. आङो दा नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो दं आंबो माबा मोनसे खोथा सोलोंगासिनो दं. Right? So learn every day. आं कलेजाव थांबाय मोनसे कलेजाव जेबो मोजाङानो फोरोङाखै. So I learned that कलेजनि फरायनायाव जेबो गैया आं माबा मोनसे सोलोंनोबा दस्रा खामानिखौ सोलोंनांगोन. Keep learning every day. मा situation जायो we can learn from anything and from anywhere we can learn. Just keep learning. It's like art. Okay, learning is like art. सोलोंनांगौ जे माबोरै सोलोङो. Third thing I learned from this book is don't be sad, be relax. And बिनि कनेक्शना जादों happiness and sadness. जों जुदि बिराद happy जायो it doesn't mean we should always be happy. जों जुदि sad जायो it doesn't mean we should always be sad. जों सानो जों दिनै बिराद happy आंथ' दिनै बिराद happy. जुदि जों सानो I am very sad today. I'm so sad today. It's not like that. Let it come. बियो sadness momentआ जेब्ला forever थानाय नङा आरो बे happiness momentआबो forever थानाय नङा. So जों बेबायदि सानना लानांगोन जे doesn't matter in life. Happiness फैनो हो, sadness फैनो हायो. It doesn't matter in life. So relax. Fourth thing I learned from this book is do whatever you like. Japanese मानसिफोरा बिदिनो माने सोरबानाखि पेन्टिं मोजां मोनोब्ला बियो पेन्टिंखौ गारनानै फुटबल गेलेहैगोन आरो सोरबा फुटबलखौ मोजां मोनोबा फुटबल गारनानै आंथ' पेन्टिंसो सोलोंगोन पेन्टिं खालामहैगोन. It's not like that. They do whatever they like. And Ikigaiनि मोनसे most important बे मोनसे सेन्टार पइन्टआनो जाबाय doing what you like. माबा मोनसेखौ खामानिखौ मोजां मोना जुदि नों बेखौ मावबाय थायो आरो नों एक्सपेक्ट खालामो दे आंथ' हेपि जानांगोन. It can be. It's impossible. How can you be happy by doing what you don't like? Right? So we should do whatever we like. बे खोथाखौ जाय मानसिफ्रा मिथिगोन ना I salute them. मानोना जों गावबो बे खामानिखौ मावनांगौ जायखौ जों मोजां मोनो आरो मालायखौबो बे खामानिखौ मावनांगौ जायखौ बिसोरो मोजां मोनो. बाट जोंनि बेवहाय बिदि नङा. जोंनि बेयाव मिथियानो जे सामनेवाला मानसिया जोंनि उन्दैफ्रा मा खामानिखौ मोजां मोनो. सोरबा उन्दैया फुटबल गेलेनो मोजां मोनो जों बेखौ होनो जे फुटबल गेलेनानै मा खालामगोन. अरे यार फुटबल गेलेनानै मा खालामगोन नङा फुटबल गेलेनानै बे मोजां मोनो. स' लेट देम प्ले. सोरबा बायदिया मोजां मोनगोन डान्सिं खालामनो स' पेन्टिं खालामनो सोनगोन पेन्टिं खालामनानै मा मोनगोन. It's not like that. Let them do what they like. We should learn from that, right? And जोंबो बेखौनो खालामनांगोन. Suppose नोङो लोगोफोरजों खोथा रायलायनो मोजां मोनो then talk with your friends. नोङो मोनसे मोजां गियान मोनसे बुक्स फरायनो मोजां मोनो then read books. Fifth thing I learned from this book is connect with nature. And the most saddest part is we're missing this point. Especially youngstersफोरा बे पॉइंटखौ मिस खालामदों including me. मानोना जों सानफ्रामबो मबाइलाव टाइम स्पेन्ड खालामो Instagram, Telegram, WhatsApp, Snapchat, गेमिं, Facebook मा एड खालामनो हायो आरो खालामबावदो नोंथांमोना मिथिखायो जों बयबो. बाट बियो बिराद इम्परटेन्ट जे जोङो नेचारजों कानेक्ट खालामगोन. नाव खोथाया जाबाय माबोरै जों नेचारजों कानेक्ट खालामनो. आर अलरेडि कानेक्टेड उइथ नेचार. वी जास्ट हेभ टु रियेलाइज इट. आं मा खालामो आं नोंथांमोनखौथ' बुंनो हाया जे बेखौ खालाम बाट आं पार्सनेलि मा खालामो 5 minutes 10 minutes 2 minutes every day I just sit and I stay silent and साराउन्डिंआव मा जादों माबा मोनसे बार्ड अख्राङाव बिरदों दाउ अख्राङाव बिरदों बा लिभ्सफोरा मा कालार जादों just observe it. This is how we connect with nature. जेसेबांनाखि नेचारजों कानेक्ट जागोन एसेबांनाखि जों मोजां फिल खालामगोन. We have to realize it. आंहा प्रपार बडि दं. I have family. I am learning something. I am growing every day. This is how we realize it. This is how we connect with nature. And next point बेजोंनो कानेक्ट जाना. We should always be thankful. मोनसे gratitude feeling थानांगौ जोंनाव. gratitude माने we should be thankful. जों गाननो थाखाय दङ जानो थाखाय दङ थानो थाखाय न' दङ फेमिलि दङ. So we should be thankful. बिदि मोनसे साननानै नाय दुनियाव इमान मानसि दङ जायनावनाखि प्रपार बडि दङ. जुदि नोंथाङा दा बे भिडिअ खोनागासिनो दं नोंनाव गंसे मबाइल दङ खोनासंनो हायो लाइक you are lucky. Surround yourself with good people. जोङो जि मानसिजों थाबायो जोंबो बेबायदिनो जायो. So try कि जों बेबायदि मानसिजों था जायनाखि मोजां.
कानेक्ट खालामनांगोन पिपोलजों स' जों मोजां भिडिअ नायनो मोजां भिडिअ माने जाय भिडिअखौ नायनानै जों लाइफआव ग्र' खालामनो हायो माबा मोनसे सोलोंनो हायो राइट वाट आइ मिन बाय मोजां माने मा बेबायदि मानसि जायनाखि जिबनाव लार्न खालामगासिनो ग्र' खालामगासिनो फर एग्जाम्पल जोङो भायलेन्स भिडिअ नायोब्ला जोंनि दिमागावबो खालि भायलेन्स वाली थट फैगोन जोंनावबो माने उल्था फाल्था थट्स फैगोन जों जुदि रमान्टिक फिल्म नायोबा रमान्टिक थट्स फैगोन सेड भिडिअ नायोबा जोङोबो फिलिंसआबो सेड जागोन स' इट्स अबभियास जों जुदि माबा मोनसे मोजां नायो माबा मोनसे मोजां खोनायो माबा मोनसे मोजां नुयो फिलिंसआ मोजां फैगोन नेक्स्ट पइन्ट इज स्लिप वेल मोजाङै उन्दु स्लिप इज द मोस्ट इम्पर्टेन्ट थिं इन आवर लाइफ एन्ड इट्स फानि मानोना जेब्ला आं क्लास 10आव दंमोन जोंनि टिचारफोरा बुङोमोन 10 आवर्स 12 आवर्स फरायनांगौ उन्दुआलासिनो फरायोमोन गधों के जैसा पढ़ाई करती थी सच बोले स्कुलनिफ्राय बारग'लांबाय होमब्लासो मिथिबाय नींद बहुत जरुरी है आई डोन्ट नो वाइ जों पेरेन्ट्स एन्ड टिचारफ्रा सानो जे स्लिपआ जरुरी नङा बाट स्लिप इज द मोस्ट इम्पर्टेन्ट थिं बस नोङो 6 आवर्स उन्दुबाय अके 6 आवर्स उन्दुनानै नोङो नेक्स्ट डेआव सिखारबाय सापज 5 AM सिखारनानै नों उन्दुनोनो ओंखारबाय थाबाय बेटार कि नों 8 आवर्स मोजाङै उन्दु बिनि उनाव जि खामानि मावनो गोसो माव बाट आइ डोन्ट आन्डारस्टेन्ड बै टाइमाव बुङोमोन बा माने खमैनो उन्दुनांगौ खालि 4 आवर्सल' उन्दुनांगौनो ओ माय गड आई वाज लाइक बंद करवाओ यार बंद करो इन्हें बंद करो मानसिफ्रा बिराद होनो टॉपर मोजां परसेंटेज लाबोनांगौ आई एम लाइक अरे यार टॉपर बन के भी क्या ही उखाड़ लेगा है कि नहीं सो नींद बहुत जरूरी है एन्ड बहुत खोथा दंबावोमोन जायफोर खोथाखौनाखि बे भिडिअ आं खालामनो हायासैमोन इफ यू आर इन्टारेस्टेड यू कैन लार्न फ्रम दिस बुक सी यू इन द नेक्स्ट भिडिअ टिल देन बाय बाय एन्ड टेक केयार